Welcome to back my stream. Actually लामायाव दंफैयो आरोना लोगोफोरनि लामाया मोजां जाजोब्बायना बानायबाय लामाया गारिफ्राथ' आनलिमिटेडल' खारबोखायो देखायहैनो फैगौ गंसेयाव देखायहर ओइ नुस्लाबलायासै नै नुस्लाबो एक्चुअली केमेरायावसो नुस्लाबाखै आरो मा जाखो बेलाय गथ'फोरजोंसो दं ए गथ'फोर बेलाय आदामोन आदामोन बिदि गथ'खौ मादार चोद होनाबा मा होनो गाइस मादार चोद नै ओरै दंफैलाबायजोबो ओके लेन्सलै बे केमेरानि केमेरा मानसिफोरखौ गोलाव नुहोग्रा हेलौ हेलौ माथो अनलाइन फैयारा रावबो अनलाइन गैयालै रावबो अनलाइन फैयाखै आं नायनांगौ नायनानै एसे कमेन्ट खालामनांगौ कमेन्ट माया बेनो आदा ब्लगा नायखादों दुगा हा नायखादों माबे मा बुस्थु बियो गोलाव गोलाव नुबाय दा माथो नै अबाव थाङो भिडिअ'आ बुखालै माने लाब गैया नोङो दैया फिसासोथ' ओरैबो लांबाय ओरैबो लांबायना केमेरा नङा माथो बै गावनि केमेरायाव होनानै दालाय केमेरा नुबाय मानसि गिदिर गिदिर गोलाव गोलाव नुहोग्रा दा बे मा दै नायफैदोंमोन बेखौनो दैयानो खमथारना बड'लेण्ड माबायदि नुयो ओरै एलाय मोजां नुयो जाम्बालाय लामायाव सोंलै लोगोफोरनो ओरैहाय गारियानो एभेलेबेल थांथारो ओरै लामाया गोदान बानायनाय जेननाय ना आजां गाजां थाङो लामायावसो लोगोफोरनो बेलासिनि बार जाफैदों आरोना ओरैनो ओरै उन्दैफोरबो दं नै ओरै लोगोफोर गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामदोरा अननानै आंनिखौबो गाइस साबसक्राइबानो फैयालै लोगोफोर माथो खालामदोरा नै बेलासि बेलासियाव बेरायनो मोजां ना ओरैहाय लामाजों ओरैनो मोजां ना लामाया बे लामायानो सान्तिपुर टु बेंटल थाङो लोगोफोर बेंटल टु ओरै सान्तिपुर दादगारि भुटान ओरै थांजोब्बाय आरो ना ओमफ्राय ओरै खोला अबेसिम थाङो खिथाद' ओरैहाय बेंटल थांगोन ओमफ्राय बेंटलनिफ्राय फैयोबा ओरै माबा थांगोन आरोना ओरै सान्तिपुर थांगोन ओमफ्राय भुटान थांगोन आरोना लोगोफोर बेजों ओरै ससेया अबेसिम थाङो होनदों ससेल' भुटानाव थाङोबा सोरबाफोर बेजों फैबानो जाबाय सर्टकाट जायो आरोना बेजोंहाय ओइ मा फन हरलाबायोरा ओरै थाङोबा भुटानाव दसेनो मोनै लोगोफोर ओरैहाय हेभिनो रिंटनखौ खोनालायो गोजोन बेलासिनि लोगोफोर मारै दं खबरफ्रा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय दिसाना पागि अरे मा जाखो बेलाय दिसाना पागि अरे क्या बोल रहा है भाई कुछ समझ नहीं आया मेरे को इसका नाम गांगू है गांगू गांगू मेरा नाम गांगू नहीं है जोलेन है जॉनी सिंह बीरील' सोबखायो बे मर्निं मॉर्निंग नहीं है ब्रो एक्चुअली इवनिंग बाड़ा गोबावला नै मोनामजोबो बिरिफ्रा नुवाखै गथ' उखुन्दैखौ ओरै हरलाबायनो हाया नामा आरो ओरै नै सासे गाइडसा फैदेरदों नै कमेन्ट खालामहरदोरा दे सोर सोर अबेनिफ्राय नायदों नै गथ'फ्रा डिस्टार्बथारलै ओरै नै
Ade Sofan, morning नहीं है bro. Evening हो गया भाई. गारि माथो नै. रुको यार लामा मोजां जाबायना. गारियानो आजां गारि खारो आरोना लोगोफोरनि. लाइभआव आं नुजाफादोंमोन. बिदि सोबनोबाबो. लोगोफोर चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय. बिरि रावनफ्रा सेफोर जाहाथे आंबो नोंसिनि सापर्ट मोननानै गिदिर जायो. अरे भाई जासी सिंह माल. ये माल का मतलब क्या होता है भाई? माल का मतलब क्या होता है? माल का मतलब ये जो नूनू है ना, इसको बोल रहा है क्या? ये जो नूनू है ना, इसको माल बोल रहा है क्या भाई? इसको लान बताए मटर. इसको क्या बोल रहा है भाई? इसको लान बताए इसको लान. माल नहीं बोल रहा है ना ब्रो. ये जो क्या बोलता है ड्रग्स गांजा, इसको ही माल बोलता है भाई. बर'आव माल माने बे माबाखौ जों ना, माल माने गांजा डेनरेट बेफोरखौ जों माल होनो ना लोगोफोर. कमेन्ट खालामबानो जाबाय. लोगोसे सब्सक्राइब गाइस, सब्सक्राइब कर दो मेरे को भी. थोड़ा सपोर्ट दिखा दो. नया रास्ता अच्छा है ना. देखो ये मेरा भाई है बीरी राइकस. साले इसकी लाइफ देख रहा है. सब्सक्राइब कर दो भाई. सब्सक्राइब अगर नया आया है तो सब्सक्राइब मार दो गाइस. बिराद गारि फैयो नै. बेफोरबायदि गथ'आ दाबायदि बिरि सोबा मा जागोन नै. मोनासि समाव बेफोरबायदि बेरायफैबा मोजाङानो जायोना लोगोफोर. बिराद गारि फैयो. हेलौ लामानि गारिया. लामाया सिगां समाव मोजां नङामोन आरो नै दाखालि समावहाय बिराद गाज्रिमोन बे लामाया. ओमफ्राय दा मोजां जाबायना नै. दा बानायखांबाय. लाइभ नायगोन. हा चक्लेट गैलालै जाजोब्बाय आं. ना चक्लेट थरसे दंबावो नै. चक्लेट नोलाय नै बिट्स चक्लेट बिट्सनि अनगा जेखौबो जानो बायोना. चक्लेटनि मादाव बिट्सनि अनगा जेखौबो जानो बायो आं. लोगोफोर बोरो अनलाइन फैदोरा दसे रायलायनोसै बेलासिनि. गोदानै फैदोंबा सोरबाफोर साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाइस. दा खालाम नंखाय. सिख्लाफोरबाथ' बाब दा केफोरसो फैसिगौमोन खोमा लाइभफ्राव आजांनो. बयसफोरना खामानि गैया फैया. गर्ल्सफोरनोसो हरनांसिगोन एकाउन्टखौनो. मानो होनोबा गर्ल्सफोरखौसो सापर्ट होयोना लोगोफोर. बयसफोरखौथ' बहा सापर्ट होनो ना. बयसफ्राथ' सापर्ट मोना मिथिखागौ. लामाजों थाङो. खिथु जाबायलै. जिरायबाय थानो हायालै. लामायाव जिरायदोंमोन खिथु सागुलायबाय माथो लोगोफोर. गोलाव मानसिफ्रा रानथें रुनथेंनो. अननानै लाइभ नायना होदों नै. आं लेन्स होदोंना लोगोफोर. लेन्स होनायखायसो एसे मोजां नुदों. नाथाय लेन्सखौ होआबा माबायदि नुयो नायदो. नै बे लेन्स आरो उइदाउट लेन्स बे. ओमफ्राय आं लेन्स होयोबा नै आंनि आखायाव लेन्स दं आरोना गाइस नै. लेन्स जुदि बे लेन्सखौ होयोना अब्ला आंखौ गिदिरसिन नुगोन आरोना नै. नै पागल है क्या. गिदिरसिन नुयोना नै ओरैहाय. गिदिरसिन गोलावसिनबो नुयो आरोना लोगोफोर. नै बे लेन्सखौ नायनानै लादों नै. जेब्ला आं लेन्स होगोन ना अब्ला आंखौ बेसेबां कभार खालामदों बेखौ नायदो लोगोफोर. जेब्ला आं लेन्सखौ बोखारगोन ना अब्ला नायदो आंखौ बेसे गिदिर बेसे गुवार नुगोन नै. गैलाना नै दा बुदिसिमल' नुबाय दा.
जेब्ला आं लेन्स होगोन ना आंनि लेन्स होनायखौ नायदो जै लेन्स होगोन ना आंखौ फेन्दासिम नुगोन आरोना लोगोफोर नायनानै लादो नै लेन्स होनाय लोगो लोगोनो देख' फेन्दासिम नुबाय दा नै फुल नुबाय आंखौ एक्सुवेलि दाम खमनि मबाइल ना लेन्स लागायाबानो बेफोरबायदि नुवा आरोना 0.5बो जायाना गाइस बेनिखायनो लेन्स होनांगौ जायो उफाय गैया लोगोफोर फैलायदोरा हेलौ एभरिबॉडी वेलकाम टू बैक गिदिर फिसा गारियानो गारि फैसै आरोना एक्सुवेलि नै दाख्लै मा होनो दाख्लै जुनफ्राव गैयामोन आरोना गाइस जुनफ्राव बिदि गारि खारामोन आरो एभेलेबेल गारियानो खारामोन मानो होनोबा लामाया गाज्रि गोजामोन ना लोगोफोर बेनिखायनो गारियानो फैयामोन ना दा लामा मोजां जानाय लोगो नै गारियानो गारि आरोना दा थांलाय फैलाय गारि कमेन्ट खालामदो गाइस कमेन्ट माबाया भिउसा सासेल' बोसोरा भिउस गैला 0 भिउससो जाबाय नै बेखौनो रायलायगासिनो फैयागौमानि रायलायनांगौ जायो दैनबादलै बे सासे फैनायनि थाखाय दैनबाद साबसक्राइब खालामदो थेंक्स लोगोफोर ब्र' only 1 views गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामदो ब्र साबसक्राइब अरे किधर चला गया अरे बेस किया अबिलियर बिदि होनना फैजानांगौ बिगत ओंखायनो साबसक्राइब खालाम लोगोफोर गोदानै फैदोंबा मानो होनोबा आंनाबो चेनेला गोदानसैना लोगोफोर बेनिखायनो एसे साबसक्राइब खालामनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे कमेन्ट खालामहरदो अबेनिफ्राय नायदों सेंग्रा ना सिख्ला कमेन्ट खालामबासो मिथिगोन गाइस ओंखायनो अरे बेस अनलाइन फैसा गाइस लामाजोंसो दंफैयो आं नै एक्सुवेलि लामायाव बेरायफैदोंमोन आरोना नै मोनासि जेनेबा मोनाबायना अ टेरिकि एरियानि लामाफ्रा गोदान गारियानो गारि आरोना दा माखासे फाल्तु गथ'फोरजों दंफैयोमोन आरो बेरे फाग्ला गारियानो गारिलै नै हेभिलै आजां गाजां गारि फैसै दा लोगोफोर सोरबाफोर गोदानै हाबसनबाय फैदोंबा साबसक्राइब खालामदो लोगोसे कमेन्टबो गावसिनावनो हरबानो जाबाय गाइस मानो होनोबा बयस ना गार्लस मिन्थियाना कमेन्ट खालामदो आरो खोन्थाहरदो अबेनिफ्राय नायदों गाइस गामिफोरखौ डिस्ट्रिक्टफोरखौ नङा होमबा अबेनिफ्राय नायदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो मानो होनोबा आं चिरांनि सिङाव थानाय सान्तिपुर एरियानि आरोना गाइस नोंथांमोनहाबो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय अबेनिफ्राय नायदों औ बेलासि मजा नै लामाजों फैदोंमोन आरोना ओरैनो बेरायलाबाय फैदोंमोन ओरैनो थास्लायस्लाय नङा होमबा एक्सुवेलि मोनाबो जाबाय नै मोनासि जाजोब्बायना सानाबो लोगोफोर जोंनि टाइमा 6टा जाबाय 6टा पास जाबायना सानाबबाय एसे खोमसिहां जाबाय आरोना थान्दा बेरायदों लुकिं गाइस ओरै गोथै फबो आरोना नैबेजों जों गामिनि गोथै गारजोबो आरो बेजों नैबे गिदिर दंफाङा बे सुमलि आरोना बेहाय बे गुदियावनो गोथै फबजोबो आरोना लामानि गोजान नङा आरो लामानि खाथियावनो बेयाव गोथै फबजोबो आरोना गाइस मानो होनोबा मोनाफ्राव फैनो गिथावथावना आरो आं मोनायाव फैखायाबो गिलायलाङो नङा होमबा बेफोरबायदि गोथै फबनाय जायगाफ्राव थांफेराना थांबाबो गियो आरोना लोगोफोर नङाबा थाङा आङो बेहाय बे जायगायाव गारियानो डिस्टार्बथारलै बिराद गारि फैयो माथो दाख्लै समावसो फैयामोन गाइस जानुवारिनिफ्राय ओरै जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे जुन बे 6 मासाव बेबायदि गारि एभेलेबेल खारामोन गाइस मानो होनोबा बे समाव लामाया गाज्रिजोबमोन ना गुजोबनायमोन दासो नै दाखालिसो बानायदों आरोना जुलाइ मासावसो बानायदों बेखौ दाखालि दा जेनिबो प्रब्लेम गैला आरोना लामानि दा गोसोबायदि सास फैनो हाबाय सोरबा फाल्थु मानसिफ्रा सासिनो गोसोबा ओरैहाय नै लामाफ्रा नायदो नै
मोजां जाजोब्बाय गाइस मानो होनोबा भुटानाव थांनोबाबो बिजोंनो सर्टकाट जायो ओरै बेंटल टु भुटान बेफोरबायदि थांनोबाबो सर्टकाट जायो गाइस बिजोंहाय मानो होनोबा बे मेन लामा बायदि आरोना बे थांलाय फैलायनि थाखाय मेन लामा 4x4 जायोबा बिराद मोजां जागौमोन बे लामाया जोंनिथिंहाय 4x4 जानो दं ना लोगोफोर जारलासो 4x4 जानोबा जुदि 4x4 जानोबा ना गैयाबाबो 2030-35 सोआवसो माबा जागोन खोमा ना जोंनिथिं ओरैहाय सान्तिपुर एरियाथिं 4x4 जानांगौ गाइस ओरैहाय दिनै सुनिबार बाजार ना गाइस बिराद मानसिफोर फैदों सुनिबार बाजारखाय मानो होनोबा बेफारिफोर फैयोना बाजार खालामफैयो बिसोर गासिबो बेफारि गोजा बिसोर सान्तिपुराव माबा फानफैग्रा आरोना गस्ला लंपेन्ट बिदिनो मैगं बायदिसिना फानफैग्रा आरोना इसोरो दा थांनाया नायनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर एसे सापर्ट खालामदो आंखौबो नङा होमबा लोगोफोर जाहाथे आंबो मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि आरोना लोगोफोर माथो होनबावनो बेखौनो होनसै ना मा होनो लोगोफोर कमेन्ट खालामदो गाइस बबेनिफ्राय नायदों नोंथांमोनाबो एफा एनैखौ कमेन्ट खालामहरदो गाइस लामाजों औ heavy नै गांगो इसका नाम गांगो है गांगो मेरा छोटा भाई है देखो माबायदि रानथें नायरा बे मानसिया फाथिना साइससो ओरैबायदि मोदोम फिसाना बे आलदा साबस्क्राइब गाइस साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय गाइस जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांनिसिम मोनहैग्रोयो नङा होमबा एक्चुअलि आं बे चेनेलाव ब्लग भिडिअ लाबोगौ मानो होनोबा बारा भिउसआनो फैया आरोना साबस्क्राइबबो बारा भिउसबो फैया बेनिखायनो साबस्क्राइब आरो लोगोसे कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर गारियानो गारि फैयो माथो आजां गाजां गारि नङा होमबा लामायाबो मोजां जाजोब्बायना जोंनिथिं ओरैहाय आरो लामानिबो प्रब्लेम गैला आरोना बे आंनि फंबाय आरो बेबो बेनाबो इउटुब चेनेल दंलायबावोलै माबा थांबाय ना 127 थांबाय रामसिं गेरला अफिसियेलनो बेनि चेनेला फंबायसो गाइस बिसोर बेबो 30 थांबाय 130 थांबाय गाइस ना ओमफ्राय आंनाबोलै थाङाखैना 81 ल'सोमोन गाइस मानो होनोबा सापर्टखौनो खालामालै बोरै थांनो नङा होमबा बेनिखायनो गोदानै सोरबाफोर फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर मानो होनोबा नोंसिनि सापर्ट नोंसिनि साबस्क्राइब मोननानैसो नोंसिनि मदद मोननानैसो एसे कनफिडेन्सफ्रा बारायोना गाइस बेनिखायनो एसे साबस्क्राइब खालामनानै होदो गाइस आरो लोगोसे कमेन्टफोरबो खालामदो नङा होमबा आमलायगुरि गाइस बे ओरै सान्तिपुर एरियानि आमलायगुरि दखान इयो नै जों ओरै लामायावसो दंहैयोमोन ना एक्चुअलि जों दा गामियाव थांसै आरोना ओरै नै दखान इयो आमलायगुरिनि दखान इयो लामायानो ससे जाखानायसो नै एक्चुअलि कमप्लिट जायाखै आरोना जोंनिथिं दै दंजोबो नै मानो होनोबा बे ससेयाव अन्थाइ गारबावनांगौमोन आरो बेयाव अन्थाइ गारासै मानो होनोबा माला गारगोन बेखौ बुंनो हाया आरोना नै दाखालिनिफ्रायनो गारफैदोंमोन खालि बे दखान खाथियावल' गुदियावल' गाराखै आरोना ओरैथ' नै दाबो बिदि जोबसै नै ओरै सेंग्रेबेल गारखाबाय आरो नै दाखालि सेंग्रेबेल गारनानै ओमफ्राय एक्चुअलि दा बे सेंग्रेबेलनि सायाव बाला गारदोंमोन आरो बाला गारनानै दिनै दै सारनाया गाज्रि जाबाय माथो अखा हानायाव बिदि दै गारबा माबा जायो हाब्रुसो जाखायोना गाइस नै हाब्रु जाजोबबाय हाब्रु आमलायगुरि फिल्ड बेनो आमलायगुरि फिल्डआ नैबेजों दंफां फुलि दंजोबो आमलायगुरि फिल्ड गथ'फोरसो जोसै दाना सेंग्राफ्रानो जोला दंफांफ्रा नायदो नै बिराद गिदिर दंफाङा नै मोनायाखै मा बल जोबाय थाखो थांदो न'आव थां
गाहा मोनाना न' थांनायसो गथ'फ्रा मोनाबाबो थाल लायाना बलल' जोयो ओमफ्राय बादा होदों होनदो बेनिखायनो बादा होनांगौबो जायो समाव जुदि बादा होआबा लाया गथ'फ्रा ओरै बल जोगासिनो आरोना मोनाबाबो नै गावनो बिदिमोन गोदो आमलायगुरि फिल्ड लोगोफोर बे आमलायगुरि नैबे दंफांफ्रा नायदो बेसेबां गिदिर दंफां सान्दुं गोसायाव बिराद मोजां सान्दुं गोसायाव बिराद मोजां लोगोफोरखौ थानो मानो होनोबा सायहाजोबना ओरैहाय नै बेसेबांबा गिदिर दंफांखा नै बेवहायनो थाफैयो आरो बयबो मानसिफ्रा थाफैयो बांसिनानो बेवहाय आलि खोनाय आलि दाननाय बे समाव आलि खोनाय आलि दाननानै मेङो नालाय सान्दुं गोसायाव बेवहाय आराम लाफैयो आरोना नैबाव बेयाव बयबो थाफैयो बेवहाय सायायाव बिराद मोजां थाफैयो बेवहाय गाइस फाइनालि आं न'आव मोनफैफिनबाय आरोना गाइस गोदानै फैदोंबा साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनानै होबोदो गाइस बाय बाय गाबोनफोर समफोरफोर लोगो मोनफिनगोन लोगोफोर मानो होनोबा आं लामानिफ्राय दा न' मोनफैबाय आरोना बेनिखायनो आं दोनथ'नायसै लाइफखौ इसेयावनोसै बाय बाय गाइस नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन औ